खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। थांनाय 17 जानुवारियाव एपिएससि आनजादाव उथ्रिसारनाय सानसोरां नार्जारीखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बरायदों। खौरां मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता ओनसोलनि थागिबि रुंसारि धीरेन्द्र नार्जारी आरो तारानी नार्जारी उन्दैसिन फिसाज्ला सानसोरां नार्जारीया आसामनि एपिएससि आनजादाव उथ्रिसारनानै बयनिबो गोसोआव रंजानाय आरो थुलुंगाखांनाय लाबोनो हादों। मख'नो गोनांदि सानसोरां नार्जारीयानो रुनिखाता, बेंटल, सान्थिपुर आरो दागगारि ओनसोलनि बयनिख्रुइबो गिबिसिन एपिएससि आनजादाव उथ्रिसारनाय सासे सुबुं। बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफोरा बर'नि आर'नाइ आरो आखाइयाव माननि बिबार गथायनानै गोजोननायजों बरायनानै रंजाखांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे सानसोरां नार्जारीया गोजोननायजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोगा मोगियाव फोरमायो दि बिथांखौ एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार महरै सायख'बाय। बेनिखायनो जे बिबानखौ बिथाङा मोननो हाबाय बे बिबानखौ बिथाङा मोजाङैनो मावफुंलांनो नाजागोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं। ठाणे पुलिसनि रांखान्थियारि दायखोदोआ सुरतनि सासे फालांगियारिखौ गावनि फालांगियारि लोगोरिखौ 2 कौटि रां थगायनायनि दायआव खादों। दायनिगिरि कैलाश सुन्दरलाल कठारी 47 बोसोर बैसोनि सुबुंखौ फालांगिरि सुशील पहारिया 57 बोसोर बैसोनि अजदनि सायाव बुधबाराव खानाय जादोंमोन होनना खौरां मोन्दों। पुलिस सुलुंनि बायदिब्ला जुन 2020 मायथाइयाव दायनिगिरिया खावलायदोंमोन आरो पहारियाखौ मोनसे गोदान जि-जोम फालांगि कम्पानियाव गावनि फालांगियारि बाहागोआरि बानायनो थाखाय खावलायदोंमोन। मानोना जि-जोमनि फालांगियाव बिथांनि गोबां रोंमोनदांथि दंमोन। मानोना पहारियाया कठारीजों नखरारि सोमोन्दो दंमोन आरो फालांगियाव गोबां खहा जादोंमोन। बेनिखायनो पहारियाया मोनसे गोदान जि-जोमनि फालांगि जागायदोंमन आरो कठारियाखौ 50% बाहागोआरि बानायदोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि बिथाङा आरो बिथांनि फंबायआ कम्पानियाव 25% बाहागोआरि जानानै थादोंमोन। कठारिया कम्पानिनि राङारि आयदाफोरनि बिबानगिरिमोन। बिथाङा गोथां मुवाफोर बायोमोन आरो जि-जोमफोरखौ थियारि खालामोमोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं। रेन्जारखौ राइजोफोरा गाग्लोबदों। खौरां मोननाय बायदिब्ला चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जनि रेन्जारखौ उदालगुरि हादाननि रायजो राजाफ्रा इनायै गाग्लोबदों। मख'नो गोनांदि मैया सानजौफु समाव रुनिखाता फरेस्ट रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारआ उदालगुरि हादान एबा चिरां रिफु रिजार्भ हाग्रा सेर सेर डिउटि खालामबाय थानाय समाव उदालगुरि हादानाव रावबो मानसि थायै टेम्परारि बादाखौ मानसि थायैलाय बोखारनानै होदोंमोन। थिग बे समावनो उदालगुरि हादानाव रायजो जानाय रायजो राजाफोरा गावसोरखौ इभिकसन खालामनो नागिरदों होनना रुनिखाता फरेस्ट रेन्जनि रेन्जारजों लोगोसे हाग्रा रैखाथि बिफानाव साख्रि मावग्रा 4 सुबुंफोरखौ गोबौ हाथियार लानानै गाग्लोबदों होनना फोरमायो प्रान्जल तालुकदार रेन्जारआ। दायो रेन्जारजों लोगोसे जखम जानाय मावसुमाफोरखौ बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं। मोनसे मख'जाथाव जौगाखांनायाव भारतनि सोलोंथाइ बिफाना हादोराव कचिं सेन्टारफोरखौ सालायनो थाखाय गोदान नेम खान्थिफोर फोसावदों। खौरां मोननाय बायदिब्ला बोसोन खान्थिफोरा थि खालामो दि कचिं सेन्टारफोरा 16 बोसोरनि गाहायनि फरायसाफोरनि मुं थिसननाय आरो गेरेन्टि होजानाय रेंकिं एबा गोजौ नम्बरफोरनि थगायसुला खोथा होनायनिफ्राय होबथाजानाय। बे राहाया हादोराव फरायसाफोरनि गावखौ फोथैनाय, अर खामनायनि जाथायफोर आरो खान्थि नङै हुदाफोरनि बांलांनाय जाथायफोरनि जाहोनाव फैदों। बेखौ मुंख'नो हागौदि गोदान बोसोन खान्थिफोराव 1 लाख रांसिम राङारि जुरिमाना होनाय एबा जुदि बिसोरो गाज्रि आखुफोराव लोब्बा थायोब्ला बिसोरनि रेबथुमनायखौ बन्द' खालामनाय, जेरै बांद्राय मासुल लानाय जाय नारसिनथाय सोमजिहोयो जायनि जाहोनाव फरायसाफोरा गावखौ फोथैनायनि जाहोन जानो हागौ। बेफोर बोसोन खान्थिफोर फोसावनायनि गाहाय थांखिया मोनसे आयेनारि दाथायनि गोनांथिखौ फोजोबनाय आरो गावारि कचिं मिरुफोरनि सामलायजायै जौगानायखौ सामलायनाय होनना मिथिनो मोन्दों। बाथ्रा रादाबाव दं। थांनाय बृहस्पतिबाराव लकप्रिय गभर्नर बरोदले इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सनि संगालिफ्रा सुबुं लांखारग्राफोरनि आखाइनिफ्राय सासे 18 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ रैखा खालामो।
सुलुंनि बायदिब्ला सेशेपनि हानजाया बिरखं गाथोनाव लांखारग्रा रेकेटनिफ्राय हिन्जावसाखौ रैखा खालामदोंमोन। बेखौ मिथिनो मोननाय जादोंदि हिन्जावसाया गुबैयै आसामनि मरिगाव जिल्लानिमोन आरो बिथांखौ गावनि ससियेल मिडिया लोगोआ दिल्ली दावबायनो थाखाय फुस्लायनानै लांखारदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।